लोगोफोर खुलुमबाय लोगोफोर दिनै आंहा फ्लिपकार्टआव मोनसे अनलाइन खालामदोंमोन आरो बे फाइनालि सफैबाय लोगोफोर बेयो मा मिथिबायना लोगोफोर बे सेन्डाल लोगोफोर सेन्डाल माने फ्लिपकार्टआव 3495 दंमोन आरो बेखौ अन द स्पट अफार होबाय आरोखि ओमफ्राय आङो 1397 आव बेखौ मोनबाय दाहाय स्टकआवबो गैला लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोन आं देखायनोसै आनबक्सिं खालामना लोगोफोर नाय बिराद मोजां सेन्डाल दै लोगोफोर लाइफआव फार्स्ट टाइम माने 1300 नि सायाव सेन्डाल गाननोसै आरो ओरैनोथ' फ्लिपकार्टआव माबायानो 3495 मोन दा नोंथांमोननि गेजेराव आं दिनै ब्रेन्डेड सेन्डाल देखायनो लोगोफोर दै अके रायलायबाय थाब्ला दै आं आनबक्सिं खालामनो दै दाहाय लोगोफोर नै आं किमसिबो लाखाबाय ओमफ्राय नै दामा नै लोगोफोर नांबाय नै एने नाय 1397 ना ओमफ्राय दा बेखौ आं आनबक्सिं खालामनोसै लोगोफोर दै रावबो गैया लोगोफोर केमेरामेनबो नोंथांमोना नायलांबाय था लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था ओइ लोगोफोर सेन्डाल वाव नै लोगोफोर मा नाम लोगोफोर सेन्डाला नाय ओइ नै क्रक्सनो वाव लोगोफोर नोंथांमोन आरो देखायलायनोसै आं वाव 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 अ माय गड अ सि नाय लोगोफोर नाय सेन्डालखौ नाय लोगोफोर नाय अ माय गड क्रक्सनो नै वाव नाय दा लोगोफोर नुबाय दा लोगोफोर नाय अरिजिनेल लोगोफोर नै क्रक्स अ माय गड आं दाहाय नोंसिनियाव गानना देखायनो दै लोगोफोर नाय अ माय गड वाव अ माय गड लोगोफोर अ माय गड जोबोद समायना लोगोफोर जोबोद समायना अ माय गड नाय लोगोफोर नाय अ सि क्रक्स वाव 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 अ माय गड अ माय गड वाव लोगोफोर सेन्डालखौ माबायदि नुखो नायनानै लाइफआव फार्स्ट टाइम 1397 नि बाय लोगोफोर नाथाय फ्लिपकार्टआव नायब्लाथ' 4000 नि खाथियावनो दङ लोगोफोर नोंथांमोनाबो बायनो हागोन लोगोफोर दासान्दि फ्लिपकार्टआव बिराद अफार होगासिनो दङ आरो गोबाङानो माने ओरैबायदि कनफिउज जायो फ्लिपकार्टआव माने अनलाइन खालामब्ला मोजां फाया थखायो मायो बे नङा नेभार आं गोबां अनलाइन खालामबाय थायो लोगोफोर सानसेबो आं रिजेक्ट माल फायाखै मोजां बुस्थुखौनो मोनदों स' लोगोफोर नोंथांमोनाव बायनो हागोन अब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर टाटा बाय बाय